खुलुमबाय गासैबो BTR हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथां रायजो राजामोननिसिम बे BTR एग्रीमेंट जिथुनिखि BTR सुक्ति जानानै थांबाय बेयाव गोबां रायजो राजाफ्रा डाउट जादों बा गोबां रायजो राजाफ्रानो मोनसे कनफिउज फैदों। बेनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सैथो बाथ्राखौ आं नोंथांमोननो दिनै मेसेज होनो आं दिनै फिन खेबसे YouTube चेनेलाव फैफिनबाय। दिनै आं BTR एग्रीमेंटनि सोमोन्दै बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव। BTR एग्रीमेंट जिथुनिखि सुक्ति जानानै थांबाय NDB मोनब्रै फेक्सन आरो आबसु UBPO आरो स्टेट गभर्नमेंट आरो गभ अफ इन्डिया। दा बे सुक्तिया ओरैबायदि मोजां बर'फोरनि थाखाय गोबां मानसिफ्रा बेखौ गोबां मिसबिहेभ खालामनाय बायदि जादों। माने गोबाङा रिजेक्ट खालामदों, माने गोबाङा गनायनानै लानो हायाखै आरो गनायनानै लानो हायैनिबो मोनसे खारन दङ। दा बेफोरखौनो आं फारसेनिफ्राय नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां, होमबा नोंथांमोना बुजिगोन जे BTR सुक्तिया जाहैबाय मोनसे गड गिफ्ट। जों बर'फोरनि थाखाय इसोरनि मोनसे अबदान। बे सुक्तिया जोबोद मोजां आरो बड'लेण्ड मोननायनि जोबथा सुक्ति होनबाबो बे भुल जानाय नङा। मानो होनबा जोङो बे सुक्तिनि गेजेरजों जि एग्रीमेन्टआव सुक्तिजों जि बुस्थुफोर सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो होबाय, बे बुस्थुखौ स्टेप बाय स्टेप मावलांबानो जोंनि बे बड'लेण्डनि सिमासिम जों मोनहैगोन आरो। मानो होनबा नोंथांमोना दिनै साननानै नाय, जोंनाव खनथाम जाबाय दे बेजों सुक्तिया। फार्स्टआव जादोंमोन BSC एकर्ड, बेनि उनाव BTC एकर्ड, बेनि उनाव BTR एकर्ड। बे मोनथाम सुक्तिखौबो मानसिफ्रा गुलुं गुजुं जोंनि रायजो राजाफ्रा माने लिडारफ्रा ओरैबायदि गाज्रि पलिटिक्स गेलेलायबाय थायो, माने मावफुंनो होआ। जेब्ला BSC एकर्ड जादोंमोन, सानसुमा खुंगुर बसुमतारिया BSC एकर्ड खालामदोंमोन प्रथमाव 1993 नि 20 फेब्रुवारियाव। बेयाव सुक्ति खालामदोंमोन बिथांमोना साथामल' मानसि दंमोन बेयाव। SK बसुमतारि प्रेसिडेन्ट अफ आबसु आरो जेनेरेल सेक्रेटारियाव दंमोन रबिराम ब्रह्म आरो सुभाष बसुमतारि जाहैबाय चेयारमेन BPSC बड' पिपल एक्सन कमिटिनि बिथाङा चेयारमेनमोन। ओमफ्राय लोगोआव दंमोन KS राव एडिशनेल चिफ सेक्रेटारि गभ अफ आसाम। बेनिफ्राय इन द प्रेजेन्स अफ श्रीजुत राजेश पाइलट, बे जाबाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिमोन गभ अफ इन्डिया। आरो श्रीजुत हितेश्वर शइकिया चिफ मिनिस्टार अफ आसाम। बे सुक्तिया ओरैबायदि मोजांमोन जे सुक्ति जाखांनायनि उनाव सानसुमा खुंगुर बसुमतारिया गावनो गोनो गोथो जाबाय। सुक्तिया माने मोजां जायासै होननानैसो सानबाय मोनसे। ओमफ्राय बे सुक्तिखौ ओरैबायदि मा खालामखो, रिजेक्ट खालामखो ना खालामखो, बिथाङा सारेन्डार खालामनानै बिथाङा खारखोमादों आरो बर' जाथिखौ बा बर' रायजो राजाफोरखौ गोबां गोनो गोथोआव बिथाङा अलखदाव खोख्लैनानै बिथाङा खारखोमादोंमोन सारेन्डार खालामनानै। बे सुक्तिया जोबोद मोजांमोन बेबो। बे सुक्तियाथ' ओरैबायदि मोजांमोन, गोबां मोनदोंमोन एग्रीमेन्टआव। बेयाव बर'फोरनि हा हुनि थाखाय ओरैबायदि सेफगार्ड होदोंमोन। आर्टिकेल 275 सेक्सन 1 बेनि आधाराव बर'फोरनि हाखौ सेफगार्ड होनाय, खुनु जोंनि ट्राइबेलफोरनि अनगायै गुबुन हारिया बेयाव हा खुनु बायनो हानाय जैगथा गैयामोन। आरो गोबां सुक्तिफोर दंबावो, बे सुक्तिफोरखौ आं दा बुंजोबला, माने मोजां बे सुक्तियाव मोनफादोंमोन। दा बे भेरि आनफर्चुनेट बर'फ्रा बेखौ सानसुमा खुंगुर बसुमतारिया खारखोमादों, सारेन्डार खालामनानै खारखोमादों। बेनि उनाव फ्रेमसिंनो सलायनो होदों, फ्रेमसिंआ सलायदों। बेनि उनाव गोदाव सोराव जाबाय, बर'फ्रा गोनो गोथो जाबाय। बेनि उनाव BLT जन्म जाबाय, जोंबो BLT आव बाहागो लाबाय। बेनि उनाव BTC एकर्ड जाबाय। BTC एकर्ड जानायनि उनाव आरो बेयाव आरो मोनसे आर्टिकेल जाबसिनना होबावबाय 244 सेक्सन A। बे आर्टिकेलखौ हिल्स एरियायाव होयोमोन, माने हिल्स ट्राइबफोरनोल'सो होयोमोन। बेखौनो जोंनो एमेन्डमेन्ट खालामनानै बर'फोरनि बे प्लेनाव, बे BTC आव जोंनो बर'फोरनो बे प्लेनावनो मोनसे एमेन्डमेन्ट खालामनानै 6 सिडिउलाव डाबल बर'फोरनो मोनसे गोरोबथायाव फैबाय, मोनसे सुक्ति जाबाय BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। बेयाव बिथां हाग्रामा महिलारिया सलायबाय 15 बोसोर। रायजो राजाफ्राबो मोजां मोनबाय, रायजो राजाफ्रा सलायनो मौका होबाय। बेयाव गोबां हेंथा फैदोंमोनबाबो बेयाव
15 बोसोर हाग्रामा महिलारा सलायनानै जेरै मावनांगौखिनिखौ बहुतखिनि मावदों मावाखै नङा बेनि उनाव बहुत गाज्रिबो जादों थेवबो जों बेफोरखौ बुंनानै लाब गैला खिन्थु हाग्रामा महिलारिया गावनि दायित्वखौ मावफुंदोंबाबो जों गोरोन्थि जानाय नङा खिन्थु बिनि सिगां जिथुनिखि BSc एकर्ड सानसुमा खुंगुर बसुमतारी ब्लान्डार मिस्टेक खालामदों आरो गारना खारनांगौमोन बे BSc सुक्तिखौ बे BScखौनो बे आपग्रेड खालामलांनांगौमोन बिदिनो एसे आपग्रेड खालामलांबासो जों बड'लेण्डनि जों सिमाखौ मोनहैगोन नङाबा जों माब्ला मोनहैगोन दिनै हाजार संगठन दायो लिडारफ्रा 26टा आल्फाबेट इंलिसनि आल्फाबेटआ गोदौजोब्बाय दिनै संगठन दायै हिसाब गैयै संगठन दायो जोंनि बर'फोरनि गेजेराव नुयो बेबायदि संगठन बिदि संगठन दानानै बड'लेण्ड मोनोबाथ' जोंहा बुंनो गोनां गैयामोन खिन्थु मानसिफ्रा मिनिगोन गुबुन जाथिफ्रा मिनिगोन माने खालि आफादल' दायो आफाद दानायावथ' बुंनांगौ खोथा गैया थेवबो जोंनि बर' जाथियाव ओरैबायदि आफाद दाबाय थायो गोदान आफाद दाबाय थायो खिन्थु जेबो खामानि जाया मानसिफ्रा गोदाव सोराव जायो आरो बिदिनो मानसिफ्रा मेंनानै मोनसे समाव बिदिनो जिरायहैयो आरो जेबो जाया आरो जाखानायबो नङा दा जोङो जुदि नैबे BTRखौ जिथुनिखि BTR मोनथामबो गड गिफ्ट BTRआबो गड गिफ्ट जोंनि दा जिथुनिखि बे थार्ड एकर्ड बे थार्ड एकर्डनि जिथुनिखि BTR एकर्डखौ जुदि जों मावफुंलाङोबा 100% बे बड'लेण्डनि सिमाखौ मोनहैखाबाय आरो बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां आरो गोबां इन्टेलेक्सुवेल ना बुंदों बिथांमोनखौ इन्टेलेक्सुवेल होनना बुंजाया बिथांमोनखौ मा बुंगोन बेखौ बर'आव हिंसाखुरि होनना बुंदों बिथांमोना बिराद मेगन सादों मावफुंनो थारमाने दा 16टा डिपार्टमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टनो हरफिनबाय बा DCनो हरबाय बे बिराद रं जादों मानो होनबा 6 शिडिउलाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो ओरैबायदि माबा खालामो जे बिसोरो दावराव दावसि जाबाय थायो मा खालामथों होननानै बिसिबां जायो जाथों गोबालायजासे जाथों होननानै माखासे माबाफोरखौ सुक्तिखौ खालामो खिन्थु बे 6 शिडिउलाव जिथुनिखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनिफ्राय बे चिफ बेनिफ्राय डेपुटि चिफ जुदि DCनो पावार होआलासिनो बे काउन्सिला जुदि 6 शिडिउलाव जुदि सालायबाय बेयाव रायजोआ खहा दं मानो खहा दं होनना बुङोबा बेयाव जाख्ल'नाया बारा जायो फिसा अफिसारनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम डाइरेक्टर सेक्रेटारि लेभेलसिम गासिबो बेयाव कारापसननि लाइनाव गोग्लैखायो मानो होनबा बेयाव खुनु चेकिं टेकिं गैला खुनु एडजास्टमेन्ट गैला आरो बेयाव गासिबो फल्स एडजास्टमेन्टआनो गासिबो फल्स जायो मानो होनबा नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय थांनाय बाराव हाग्रामाया मावाखै नङा मावदों न' डाउट खिन्थु माखासे स्किमफ्राव ओरैबायदि जाख्ल'दों अफिसार्स बिदिनो पलिटिकेल लिडार बिदि साप्लायार बिसोर थाखाखौ बिराद बरबाद खालामदों आरो मिस इउज खालामदों ओरैबायदि माने नस्थ' खालामदों BTCनि फैसाखौ बेफोरबायदि जायो नोंथांमोना नाय जे DCनो माने बे जिल्ला बेंगिरिनो जुदि दायित्व होआबा रायजो राजाफ्रा खहा दं बेयाव खुनु पावारखौ स्टेट गभर्नमेन्टनो हरफिननाय जायाखै बा DCनो होनाय जायाखै मानो होनबा जास्ट बिसोरनो मनिटरिं नायनायनि थाखाय पावारखौ होनाय जादों आरो बिसोर जुदि बे मनिटरिंखौ होआबा रायजोहा खहा दं नोंथांमोना नाय जेब्ला ब्रिटिशआ जुदि रुल खालामदोंमोन ब्रिटिशआ जेब्ला रायजो देश सालायदोंमोन बिथांमोना जिल्ला बै समाव जिल्लादार होनना बुङो ब्रिटिशनि समाव DCखौ जिल्लादार होनना बुंदो माने ओरैबायदि मोजां रायजो सालायोमोन बिसोर बे जि जायगायाव DCआ डिस्ट्रिक्टखौ सामलाया बा सामलायनो मोना बे डिस्ट्रिक्टआ फुरा बेयाव कारापसन जाखागोन 100% बेनिखायनो बे परिबर्तन लाबोनाया मोजाङानो जादों DCनो मनिटरिं खालामनो होनाया मोजांसिन साबसिन जादों मानो होनबा कारापसनखौ जों लासै लासै फोजोबलांनांगोन बेयाव 6 शिडिउल होनबाय थाबा जाया माखासे आर्टिकेलखौ मानि थाखाय बोखारदों काश्मीराव दिनै आर्टिकेल माबाफोरखौ मानो बोखारदों बे समाव आर्मिया डिउटि होनो थाङा आर्मिखौनो अन्थाइ खुबैयो आर्मिखौनो सेन्देलजों खुबैयो जुथा खुबैयो बिदिथ' जाया दानाथ' बेखौ बोखारबाय बेलेग आयेन होना होलायबाय बेयाव दा जोंनाबो बे 6 शिडिउलाव BTRआव BTCआव बेसेबां जाख्ल'दोंमोन बेसेबां कारापसन खालामदोंमोन बेसेबां इलिगेल खालामदोंमोन बेखौ बोखारनानै DCनो सासन खालामनो होनाया DCनो मनिटरिं खालामनो होनाया बेटार जादों आरो मोजां जादों आरो रायजो राजाफ्रा बेयाव लाब जागोन बेखौ नोंथांमोना मिथिनाया मोजां आरो नोंथांमोना खोब गाव गावनो बुजिनाया मोजां मानो होनबा बे लिडारफोरनि खोथाखौ लानाङा नोंथांमोननि आखायाव बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल दं मा जाबोदों मा जाबोआखै गुथै डाटाखौ नोंथांमोना डाउनलड खालाम फराय होमब्ला नोंथांमोना बुजिगोन आरो माने लिडार होननानै जोंनि मानसिफ्रा बिसिनि खोथाखौ गयनानै खोनासङो ना नैबे बिराद भुल मानो होनबा जों दिनै मास्टार डिग्री जालायनाङा जों पलिटिकेल साइन्स फरायलायनाङा
नोंथांमोना मबाइलाव डाउनलड खालाम मोजां स्टाडि खालाम बुजिगोन रोंगोन आरो बयबो मिथिगोन आरो दरखार गैया बिसोरनि खोथाखौ लानो मानो होनबा ओरैबायदि नैबे गड गिफ्ट BTR सुक्तिया जाहैबाय गड गिफ्ट बिनि थाखायनो माखासे इसोर होनाय बुस्थु नालाय सयताना मा खालामदों बार जानानै बै लिडारफोरनाव सिनियर लिडारफोरनाव बोरायफोरनाव बे सयताना बिसोरनि आत्मायाव हाबनानै गाज्रि बुंहोदों जाहाथे BTR खौ नस्थ' खालामनांगौ माने सयताननि खामानियानो बेनो नालाय माने बे BTR खौ जेब्ला सिफायनो हागोन बे गभर्नमेन्टखौ सिफायनो हागोन बा फेलार जागोन ना नैबे सयताननि खामानि खिन्थु हानाय नङा मानो होनबा बे बुस्थुआ गड गिफ्ट नालाय इसोरजों रावबो हाया बे इसोर होनाय बुस्थु बेखौ रावबो सिफायनो हाया नोंथांमोना गोसोआव लाखि दिनै जोंहा बाउन्डारि बारायनांगौ सनितपुर आरो बिश्वनाथ बे जों बाउन्डारिखौ जों एइबारि सुक्तियाव जों बारायथारनांगोन आरो बे बारायगोन 100% नट 99 100% बे बारायगोन आरो गामि दानख'नायाबो जागोन आरो गामि सोसननायाबो जागोन बेखौ नोंथांमोना दिनै बुजिनाया मोजां आरो नोंथांमोननि सिगाङाव आं गोबां बेबायदिनो आं भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आं बेखिनिखौ बुंनानै आं दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों